मोनगासिनो दङ। सो वेलकम बैक टू अनदर न्यू ब्लॉग। तो आज का ब्लॉग शुरू करते हैं और आज ब्लॉग शुरू होगा अपने लैंग्वेज पे यानी कि बोरो लैंग्वेज में। सो बयखौबो खुलुमबाय एंड आंनि चैनेलावहाय बरायनाय थाग्रोबाय। सो गिबियावनो जोङो दिनै सावरायग्रोगोन दाख्लैनि आपल'ड जालांनाय भिडिअ जेनेखि सार बिथां प्रमद बर'नि सायाव आं मोनसे शर्ट भिडिअ क्लिप आपल'ड खालामदोंमोन। सो बेनि सायाव माखासे गोबाङानो कमेन्ट खालामदों जे नोंथाङा भिडिअखौ फुल नायजोबग्रोनानैसो आपल'ड होनांगौमोन होननानै। सो भिडिअखौ आङो फुल नायजोबदों एंड सो जि क्लिपा भाइरेल जादोंमोन सो बेखिनिखौल' देखायनाय जादों नोंथांमोननो एंड बेवहाय क्लियरलि भिजुअला नुखायो दि बिथां प्रमद बर' साराहाय गावनो गथायनाय आर'नाइखौ जिहेतु बे आर'नाइखौ गानहोनांगौमोन आर्मिनि चिफना जिअ'सिनो सो नामखौ मोजाङै कालेक्ट खालामनो हायासै जियानो जादोंला। सो बेवहाय भिडिअआबो क्लियर एंड प्लास अडिअ'आबो बहुत रोखा क्लियरखा। सो बेवहाय एख' एक्सप्लेनेसन होनो दंबावो होननानै आं सानाखै। सो बिथांमोना भिडिअखौ फिन आरो खनसे नायफिनोब्ला मोजाङै बुजिनो हागोन। सो दिनै जोङो सावरायनो थांगासिनो दङ मैयानि जालांनाय माखासे भाइरेल भिडिअनि सायावहाय। सो भिडिअखौ जागायनायनि सिगां आङो गिबियावनो जोंनि आदा एक्स एनडिएफबि मोनखौ रोजा साबायखर बावहरनो सानदों जिहेतु मोजां इनिशिएटिभ मोजां मोनसे हारिनि फारसे मोजां सिन्था सरसा लानानै बिथांमोना खामानि मावदों आरो मावनो थाखाय आवगायबोदों एन्ड स' बेबायदि इनिशिएटिभ लानानै जुदि जों बयबो इन्डिभिजुवेलि मावोब्ला जोंनि बर' समाजा मोजां जागोन आरो आसा खालामो बेबायदि जाथाया आरो उनफोराव जानाय नङा होननानै मिजिंथियो। स' गिबियावनो तारमाने आङो बे भिडिअखौ नुनानैहाय मा सानदों गोसोआव मोनसे सोंलु फैदों जे बै उन्दै सिख्लासाफोरनि बिमा बिफाया बेफोरखौ नोजोर होदोंना होआखैमोन। स' गिबि दायनिगिरिया नोंथांमोनखौनो बुंनांगोन दा एन्ड नोंथांमोना निजेनि फिसाफोरखौहाय मानो बेबायदि आलाय सिलायहाय हगारना दोनदों दा नोंथांमोना एसेबो बेफोरनि बागै एसेबो खौरां गैयामोन नामा बा एसेबो मिथियाखैमोन नामा आखल आखुफोरखौ नायनानैहाय। स' बेबो बिराद गिदिर सोंलु जानानै फैदों एन्ड सेकेन्डलि आङो बुंनो थाङोब्ला जोंनि बर'नि दैदेनगिरि माखासे दङ गोबां दैदेनगिरि जाबाय दिनैनि समावहाय मोजां आफादफोर जोनोम जाबोगासिनो दङ नाथाय बै आफादफोरा जोनोम जानायजों जोंहा मा मुलाम्फा जादों। गोदो नुदोंमोन जे आफादफोरा जोनोम जानानै माखासे गोबां समाजारि खामानि मावदोंमोन समाजखौ फोसाबनाय खामानि मावदोंमोन नाथाय दिनै नुनो मोनदों मा जोंनि समाजनि गेजेरावहाय जोंनि बर' माहारिनि आफादफोराहाय अनलि पलिटिकेलखौ प्रायरिटि होनानै पलिटिक्सनि फारसेथिंल' खामानि मावनायखौ नुनो मोनदों पलिटिक्सनि फारसेथिंल' डिबेट होलायनायखौ गावजों गावनो अरलायनायखौ नुनो मोनदों। स' बेफोरबायदि जाथाया गोबां जोंनि समाजाव जाबोगासिनो दङ। स' बेफोरखौ जोङो नोजोर होनानै मोजाङै सावरायलायोबा जों नुनो मोनो जे कनक्लुजना बेनो फैयो जे जोङो बयबो पलिटिकेलि हांगार जानानै फैबाय दिनैनि समाव इउथ्स होन टिनेजार होन बा जोंनि अल्ड एजनि मानसिफोरखौ होन बा इन्टेलेक्सुयेलफोरखौ होन गासिबो गिदिं गिदा माने लास्टआव पइन्टआ पलिटिकेल राइट्सनि बागैल' फैयो। पलिटिकेल राइट्सनि बागै बुङोब्ला पावारनि बागै अनलि पावार बयनोबो नांगौ पावार नाथाय पावार बुङै दिनै जोंनि समाजा ओरैबायदि गाज्रि हाखराव गाब्र'नानै दङ जे जोङो गुबुन हारिजों मिनिजानो गोनां जानानै फैदों। एन्ड मोनसे समाव जोङो बुङोमोन जे नै गुबुन हारिनि मानसिफोरा ओरै थोरै उमुक हारिनि मानसिफोरा ओरै थोरै आखल आखुआव बुहुद मुखुब जानानै दङ नाथाय दिनै जोंनि बर' सिख्लाफोरानो बेबायदि माखासे खामानिफोराव मुखुब जानानै दिनै हमजानो गोनां जादों भाइरेल जानो गोनां जादों बुंजानो गोनां जादों सोंखारि जानो गोनां जादों हारिया। स' बेफोर जाथायनि सायाव बिराद सिरियासलि जोङो एक्सन लानो गोनां सम फैबाय एन्ड बेबायदि जोङो एक्सन लायाब्ला उननि फिउचाराव जोंहा बुहुद खहा जालांगोन। स' बेनि थाखायनो जोङो बेनि बागै गुवारै सावरायलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां गोसो होनानै नायलां एन्ड प्लिज नोंथांमोनाबो मोजां राय कमेन्ट्सफोर आंनि
कमेन्ट सेक्सनाव हरनो हागोन। स' जों बेनि बागै मोजाङै आरो उनफोराव बेल' नङा बेनि उनाव आरो जों सावरायबाय थागोन। गोबां टपिक्स दंबावो आरो सावरायनो गोनां। स' बर्थमान फैनोसै फकास पइन्टआव मानि थाखाय बे जाहोना जानो मोन्दों दिनैनि समाव। स' जानो हागौ बिथांमोना फैसानि अभाबाव जादों होननानै, नाथाय नायनो थाङोब्ला भिडिअखौ मोजाङै गथ'फोरनि रायलायनाय स्टाइलखौ नायोब्ला बिथांमोननाव एसेबो लाजिनाय होननाय बुस्थुआनो गैया। बिथांमोना अलरेडि बेफोरबायदि खामानियाव एडिक्टेड जालांबाय होननानै आं सानदों। स' मानि जाहोनाव बेबायदि जादों? स' अलरेडि आं बुंबाय जे जोंनि दैदेनगिरिनि भुल दङ, जोंनि माहारियारि आफादफोरनिबो भुल दङ। स' जोङो नोजोर होबोआखै, जोङो बिसोरखौ नुनानैबो नुयि बायदि जानानै दङ, बा जोङो बिसोरनि बागै जों सावरायाखै, स्टेप्स लायाखै, इनिसियेटिभ्स लायाखै, बा जों बावलांबाय ना जोङो डाइभार्ट जालांबाय बेफोरबायदि। स' जोङो फारसेनिफ्राय जोङो एरखुनानै जोङो बहा जादों गोरोन्थिया बेखौ सालिनानै नायोब्ला जों मोनो जे जोङो जोंनि समाजनि फारसेथिं जोंहा इन्ट्रेस्ट गैयि जालांबाय। दख'ना होन, आर'नाइ होन, जोंनि लेंगुवेजनि बागैनो होन, सब बिथिङावनो जोङो एकदम माने जोङो नासयजागासिनो दङ। जोंनो निजेनो थारमाने जोङो बेखौ रेसपेक्ट होनो रोङि जानानै फैदों दिनैनि समावहाय। दिनै जों नुयो आर'नाइखौ आर'नाइखौ गोबां मानसिफ्रानो बुहुद दुरबेबहार खालामो। जेनोखि जोङो सोरबा गुबुननि जुदि गामसा मोनसेखौ जोङो अबेबा आथिं आखाइ देहा ओरै फुगारनाय नुयोब्ला बिथांमोना माबायदि प्रटेस्ट खालामो, धरना होयो, बेनि सायाव काउन्टार होफिनो। नाथाय जोंनि आर'नाइखौ सोरबा दुरबेबहार खालामोबा जों बेनि सायावबो जोंनि दैदेनगिरि बा जोंनि आफादफोरखौ बिनि बागै सावरायनायखौ नुनो मोना। दाखालि बावैसो मोनसे भाइरेल भिडिअ थांखांबाय, जोङो गुबुनजों ओरैबायदि सोंखारि जाबाय, बै सासे बेक्तिजों सोंखारि जाबाय। जोंनि बर'नि आइडेन्टिटि स्टेटासा मा? बारा सम जायाखै जेब्लानोखि जोंनि बिर जोहोलावफोरा निजेनि जिउ गारनानै बे दिनै BTCखौ मोनदोंमोन। बेखौ जोङो रैखाथिसो होनांगौ, बेखौ जोङो मान सनमान होनानै जोङो बेनि फारसेथिं मोजां खामानि मावनानै समाजखौ बोरै आवगायलांनो हागोन बेखौसो सिन्था खालामनांगौ दानि इयुथ्सफोरा। नाथाय दानि इयुथ्सफोरखौ नुनो मोन्दों मा, गाज्रि आखल आखुआवसो गब'सोना थानायखौ नुनो मोन्दों। बिमा बिफाखौ धुमखि दाखा होनानै बाइक गारि मटर लादों, थिफुदलानो खिथु उनथिंहाय सिख्ला गोरलै लानानै, गावबो गोरलैयानोखा, गोरलै लानानै बेरायथिंलाबायनायखौ नुनो मोन्दों। मिनियो जों बेबायदिखौ। आरो जोंल' नङा, गुबुनफोरा बेनिफ्राय बांसिन मिनियो। नाथाय मिनिना थाब्ला गुबुनाथ' मिनिखासिगोनखा, खिन्थु जोङो मिनिना थाब्ला जानाय नङा। जोङो थांनानै बै जायगायाव स्पटआव थांनानै एक्सन लानांगोन। बिदि खामानि जों माखासे मावगासिनो दङ। नाथाय बिदि खामानियाव थाङोब्ला माखासेया सोंखारियोसो, जोंनिया सापर्ट खालामा। दिनै आदा Ex NDFB मोना मावदों, रोजा रोजा साबायखर थाबाय आंनिफ्राय। आरो आं जेब्लायबो सापर्ट दङ जोंनि बर' माहारिखौ बोरै फोसाबनो हायो, समाजखौ बोरै फोसाबनो हायो, बिनि सायावहाय आं माखासे आफादफोरनि साननाय हनाय सिन्था सरसाफोरजों आङो एसे मेंनाय मोनबाय। 24 घन्टायाव अकल अनलि पलिटिक्सनि बागै सावरायनायखौल' नुनो मोनो। गोदो नुयोमोन दख'ना गानाब्ला फुजा मेराफोराव दख'ना गानालासिनो बेरायोब्ला एक्सन लानायखौ नुनो मोनोमोन। जौ जुवा लोंनायनि फारसेथिं धरना होनायखौ नुनो मोनोमोन। नाथाय दिनै बै दिन गैला नामा? जोंनि बर' समाजा बहुद गोजौ थाखोआव मोनहैबाय नामा? गोबां डेभेलप जालांबाय नामा? जोङो लाजिनांगौ, जों बर' हिसाबै, बर' माहारि हिसाबै जों लाजिनांगौ। दिनै बड'लेण्ड होननानै जों खुगायाव लाबोबाय थायो। नाथाय बड'लेण्ड शब्दखौनो जुदि जोङो गुबुननो बुंनो थाङोब्ला बिथांमोना जोंखौ सोङो, बहा बड'लेण्डआ? बबेखौ बड'लेण्ड होनदों? बेफोरबायदि जोङो उल्था फिननायखौ मोनो। मानो थाखाय बेबायदि उल्था फिन होजानो गोनां जाखो जों दिनै बर' माहारिया? स' बेबायदिनो फिसा आखल आखुफोरखौ जोङो सोलायनो गोनां दङ। आरो गुबुन हारिनि बेबायदि फरायसा आफादफोरखौ नायोब्ला बिथांमोना जोंनिसाय बुहुद एडभान्सआव थांबाय। नाथाय बिथांमोना बेबायदि खामानि मावनो थाखाय सोरनिफ्राय सोलोंदों होनना बुङोब्ला जोंनि बर' माहारियारि आफादनिफ्राय सोलोंदों। दिनै धरना होनो सोलोंदों। जों गुबुनखौसो रायोमोन, गुबुन जाथिफोरा नै ओरै थोरै बदनाम, जोंनिया बेबायदि गैखाया। नाथाय दिनै गुबुन हारिनि जों बेबायदि नुनो मोनला। नों जेरैथिं नोङो गोदना फिदिंना नाय, जोंनि बर'खौल' नुयोसै दाना। गाननाय जोमनायनिफ्राय लानानै, गाननाय जोमनायनि खोथाखौ बुंनो थाङोब्लाथ'
फिननायानो दस्रासो मोनजोबगोन रायजागोन सोरबा इउटुबारा जुदि सोरबा ससियेल मिडियायाव बा सोरबा निउसफोरा बेबायदि गाननाय जोमनायनि फारसेथिं बुंनो थाङोब्ला बेखौ बुंनो थांला गान गावबागाव देहा गावबागाव अधिकार दङ नाथाय दिनै सानैसोनि थाखाय जोङो गासैबो बर' समाजा बेबायदि बदनामखौ जोङो लानो लुबैयाखै बेनिखायनो बुंदों नोंथांमोना माबा मोनसे मावदोंब्ला समाजखौ खैफोदाव दाखोलै स' जियानो जादोंला मेन पइन्टआव फैनानै रायज्लायनोसै सिदा स' जोंनि गोबां आफादफोरा दिनै बहा गोलैसोनानै थाखो बबे खामानियाव माबायदि हाबाफारियाव एसेबां मुखुब जाना थाखो जे समाजनि फारसे गावनि हारिनि फारसेहाय सिन्था सरसा खालामनो थाखाय सम गैयै जानानै दङ बेफोरबायदि जाहोननि थाखाय दिनै बेबायदि जाथायखौ जों दिनै ससियेल मिडियाफोराव भाइरेल जानाय नुनो मोनगासिनो दङ आरो ससियेल मिडियायाव भाइरेल जानो नुनो मोननायखायसो मोननाय जों दिनै बेबायदि सावरायनो हादों नाथाय बिनि अनगाबो ससियेल मिडियानि बाहेरावबो जोंनि रियेल लाइफआवबो बेबायदि जाथायफोरा जालांगासिनो दङ मोनसे सम दंमोन जेब्लानोखि जोंनि बर' माहारियारि आफाद आबसु बिथांमोना बै समावहाय बुहुत मोजां स्टेप्स बुहुत मोजां समाजारि खामानि मावदोंमोन दख'ना गानाब्ला माखासे एक्सन लानायखौ जों नुनो मोन्दोंमोन फुजा मेला गान थियेटारफोराव थाङोब्ला दख'ना गाननानै थांनांगौ स' बेफोरबायदि जोङो माखासे मोजां हाबाफारिखौ नुनो मोन्दों जेरावनाखि जोंनि बर' कालसार जोंनि ट्रेडिसना थांनानै थायो स' बेफोरबायदि मोजां खामानिफोरखौ मावनांगौ आरो न'खर थांनानै मानसिफोरजों इन्टारेक्ट खालामदोंमोन बिमा बिफाजों इन्टारेक्ट खालामदोंमोन जे समाजाव बबे खामानिखौ मावोब्ला माबायदि मावोब्ला मोजां जायो बा माबायदिखौ मावथावना बेफोरबायदि माखासे मोजां इनिसियेटिभ लानानै मावनायखौ नुनो मोन्दोंमोन नाथाय दिनैनि समाव नुनो मोनो डाइरेक्टलि बेवहाय नोंथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया एबसुल' नङा आरो बनसुबो दङ दिनै बनसुबो जोनोम जाबाय बर'नि माहारियारि आफाद हिसाबै स' बिथांमोनाबो दायथ' दङ बिथांमोना गोदानै जोनोम जादोंब्लाबो बबेबा नङा बबेबा खनाजों नोंथांमोना गोदो एबसुआवनो दङमोन बयबो जों एबसुआवनोमोन स' बिदिहाय आफाद मोनसेया भुल मावदोंब्ला आफाद मोनसेया हमलायनांगौ बेबो थिग खिन्थु बेनि गेजेरावनो नोंथांमोना गावनि खामानिखौ मावनो बावनाङा जोंनि बर'आ दिनै बुहुत खैफोदाव गोलैनानै दङ स' बेफोर खैफोदनिफ्राय जोङो बोरै बारग'गोन बेनि राहा लामासो दिहुननानै दिन्थिनांगौ अब्लासो समाजजों अनजागोन खिन्थु दिनै डिबेट होनोब्ला माबायदि डिबेटनि सायाव नोंथांमोना डिबेट खालामनायखौ नुयो होनोब्ला अनलि पलिटिक्स द पार्पस इज अनलि द पावार एन्ड द मानि गावनि स्टेटासखौ सानैनि दिनै माखासे जोंनि सिनस्रिनि स्टेटासानो दिनै बायलांनो हमगासिनो दङ स' लिडारफोरा बेफोरखौ नोजोर होनांगौ दिनै बर' आइजोफोरनि माखासे गोबां आफादफोर दङ नाथाय बेफोरबायदि जाथाया जालांबाय बेफोर गिदिर जाथाया जालांबाय बेनि सायाव माबोरै एक्सन लागोन दा बेखौ उननि समफोरासो खोन्थासिगोन स' आं सानो बेवहाय बयबो आफादफोरा ज'है बेफोरबायदि जाथायनिफ्राय बेफोरबायदि गुबुंले समाजनिफ्राय जोंखौ बोखांफिननानै लाबोनो हायो बेफोरबायदि दायनिफ्राय जोंखौ बोखांफिननानै मोजां राहा लामा दिन्थिनानै जोंनि बर' माहारिखौ